हादोंलै थै सोर डिस्टार्ब फन हरलायखोथाय हेलौ मैनाथि नोंना एक्स बयफ्रेन्ड लावदुमा मैया हिन्जाव लानानै फैबायनो मैया मोनायाव लानानै फैदोंनो मा हिन्जाव लानानै फैबाय औलै मैया मोनायाव लानानै फैदों ओमफ्राय दायो जोंखौ लेंहरदों जों थांगोन दायो आच्छा बेबायदि जानानै दं होनबा घटनाया दे होमबा दोनथ' हेलौ फावदुर जुलि नोंसोर दायो आंजों मोनसे जायगायाव थांनांगौ नोंसोर रेडिल' जानानै था मिथिबाय Just wait and watch. शादी बहुत बहुत मुबारक हो दुल्हे राजा म्यूजिका मानो बन्द जाखो दामना हो बा माथो साजायनायफ्राबो गोगोमानो खालामदोलाय माथो औथ' गोगोमानो खालामदों हाबाखौथ' थौ एसे इन्जय खालामैनि थौ आंथ' दिनै थिगसे लाब्रा डान्स लागावनानैसो फैखागोन फावदुर बिदियाव एक्सपार्टखायनोथ' नोंखौ लानानै फैखादों आङो थौ आंबो जेननायाव गैखाया बिदियाव थौ दे लाइदा मा जाखोलै आयौ मा जाखो आयौ लाइदा मानो थांखिदों आंखौ सावजाखियो ओइ थांलाय थुलुंगा नायना फैलायसै ra होमबालाय नायना फैनि आं Party on the roadside, Party on the roadside. Whoa, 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 whoa. Whiskey bottle. लावदुम सोर जाखो बिसोरलाय बिसोरो आंनि लोगोफोर माने जोंनि हाबा नालाय बेखायनो एसे फुर्ति खालामदों आरोना लोगोखाय ओइ थुलुंगा मैनाथि मोनाखौ मा खालामफैदों दोद आं मिन्थियालै आं लिंहराखैलै हेलौ दुलाय राजा बा माथो सिरि सिरि जाखुमानो सानदों नामा खबर गैलायलायो औथ' आरो सिरि सिरि जाखुमानो सानदोंमोन जोंखौ लिंहरलायाखै जों दिनै लिंहराबाबो फैबाय नोंसो लिंहरनो बावदों जानो हागौ नाथाय जोंथ' बावाना खैना गोदाना बेनो नामा लावदुम नोंना